आसामनि राजथावनि दिसपुर बर'फोरनि मोनसे गोग्गाथाव बाथ्राया जाबाय आसामनि राजथावनि दिसपुराव जेरावबो बर' रावजों लिरनायखौ नुनो मोननाया। गुबुन रावारि सुबुंनि गादबनाय थानाय राजथावनि दिसपुर बायदियाव बर' रावखौ बाहायनो हानाया थारैनो गोग्गाथाव बाथ्रा। बेनि अनगायैबो आथिखालाव आसाम आयेन आफादाव बर' रावाव बुंनो गासिबो हाबाफारिखौ बर' रावाव लिरनो आरो एमएलए मन्थ्रिफोरा बर'आव बुंनायखौ गुबुन रावाव लोगो लोगोनो थोंजोङै रावस्लायनानै होनो हानायनि राहा जानाया जोबोद गोजोनथाव बाथ्रा। बेफोरबादि खामानिखौ गोसो होथाबनानै मावफुंदोंमोन आथिखालनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा। नंगौ, आं बे आयेन आफादाव मासि लाखांनायनि उनाव जिहेतु बर' रावा आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज, आसामनि मावख'आरि राव, बे हिसाबै बेखौ आङो मावफुंनो थाखाय आखायाव लादों आरो आसाम आयेन आफादा जिरायनायनि समनिफ्रायनो आं जिरायजेननायनि समनिफ्रायनो बेखौ बोरै खालामनो हायो, बेनि उनाव जोंनि लाइमोनफोरखौ लाबोनानै आं बेवहाय खामानि मावनो थिसननानै आं आरम्भ खालामदों, जागायजेनदों। बेनि उनाव दा आङो आसाम आयेन आफादाव फुललि बर' रावखौ बाहायबाय आरो आसाम बिधान सभायावबो दा सोरबाया बर'नि बुङोब्ला बेखौ एसामिसजों ट्रेन्सलेट खालामनो थाखाय इन्टारप्रेटर दं आरो एसामिसखौ बर'आव ट्रेन्सलेट खालामनो थाखाय इन्टारप्रेटर दं आरो कन्टिनिउवासलि आसाम बिधान सभाखौ दा जोङो बर' रावजों इन्टारप्रेटरा ट्रेन्सलेट खालामनानै होबाय थायो आरो बेखौ आसाम आयेन आफादाव जुदि जोंनि जि एमएलएफोर जिरायनानै थायो बिथांमोना गोसोब्ला बर' एबा असमिया रावजों बिथांमोना खोनासंनो हायो आरो बे राहाखौ खालामनाय जाबाय। गासै प्रसिडिंआनो बर' रावजोंबो दा ओंखारजोब्बाय। आसाम एसेम्ब्लिनि जोंहा रिपर्टार बेवहायनो जनानै थायो आरो आसाम बिधान सभायाव गासै सावरायनाय बाथ्राफोरखौ जोङो बेवहायनो लिरो आरो लाइभ जानायखाय जोंहा रेकर्डिंनिबो राहा दं। ओंखायनो बर' रावा समान समानै बेवहाय दा बाहायजाबाय। जुदि जोङो माबा मोनसे सार्कुलार होयो बर' रावजोंबो बियो ओंखारो आरो बिनि थाखाय बर' रावखौ बाहायनो जोङो पस्ट सेंसन खालामजोब्बाय। आङो दा बेवहाय डेपुटि सेक्रेटारिसिम। बुंथिगिरि बिथांनि नाजानायावनो आथिखालाव आसाम आयेन आफादाव बर' सेलाबो आबुं महर मोनबाय, जायनि जाउनाव बर' रावखौ आसाम आयेन आफादाव बाहायनाया गोरलै जानानै फैदों। बर' रावखौ आसाम आयेन आफादाव असमिया इंराजि रावफोर बायदि समानैनो इयुनावबो अरायथायै बाहायनायाव जाहाथे जेबो जेंना सोमजिया, बेनि थाखाय आसाम आयेन आफादनि नेमखान्थिखौ सोदांनानै आसाम आयेन आफादाव पास खालामनायाव मैखोम बिफाव लादोंमोन आथिखालनि बुंथिगिरि बिथाङा। आयेनाव जोंनि रुलाव बेखौ जोङो पास खालामनानै लाबाय। बे दा आसाम आयेन आफादनि गासै प्रसिडिंआनो गासैबो बियो असमिया इंलिसजों लोगोसे बर' रावजोंबो जाबाय थागोन। दा ओंखायनो बर' रावखौ जों बाहायो गासैबो। दा आसाम आयेन आफादाव जिखुनु माबाफोर जुदि साइन बर्ड लिरोब्लाबो बेवहाय जों बर' रावखौ बाहायफायो, गेटनिफ्राय लानानै आरोखि। आरो बबेबा माबा मोनसे मावोब्लाबो बेखौ बर' रावजों बाहायफायो आरो दा बियो रुलाव थानाय हिसाबै बेखौ बाहायनांगौआ साफ्रोमबो अफिसारनिनो बिबान आरो गासैबो बेजों सोमोन्दो थानाय सुबुंनिनो बिबान आरोखि। गतिके आं सानो दा बर' रावखौ बाहायलांनायाव बेवहाय जेनिफ्रायबो बाधा इयुनाव थाला आरो माबाफोर उसुबिदा फैयोब्ला बे आयेननि हेफाजाब लानो हागोन, बे रुलनि हेफाजाब लानो हागोन आरो। बर' सेलाव साख्रि मावनाय साख्रिआवला बिथांमोनहा जोंनि सिगाङाव ओरैबादि बुङो। खुलुमनाय थाबाय। आंनि मुङा डक्टर कानन बसुमतारी। आं आसाम आयेन आफादाव आथिखालाव आन्डार सेक्रेटारि हिसाबै बेसिकेलि बड' सेलनि आन्डार सेक्रेटारि हिसाबै आं आथिखालाव मावगासिनो दङ आसाम आयेन आफादाव। बे जोंनि बर' सेला आसाम आयेन आफादाव जोंनि जानाङा बेनि सोमोन्दै रावबो बुंदों बा बुङाखैमोनबो जानो हागौ। बेयो जोंनि बुंनांगौ बाथ्रा नङा। नाथाय बर' सेल जानायनि उनाव बर' मन्थ्रि बा बर' एमएलएफ्रा सेसनाव बर' रावनि गेजेराव बुंनो मोननायनि अनगायैबो बिलफोरखौ बर' रावजों बानायनाय आरो
बर' सेलाव गावनि बर' रावनि गेजेरजोंनो बुंनो मोननाय खाबु जाबाय आरो जेसेबांनाखि बर' सेलाव माने एसामिस आरो इंलिसफोरजों गासैबो हाबाफारिफोरखौ मावनाय जायो बेफोरखौ गासिबो बर' रावनि गेजेरजों ट्रेन्सलेसन खालामनानै बर' एमएलए मन्थ्रिफोरनो जोङो खाबु होनो हानायनि मोनसे राहा आरो खाबु जाबाय आरो बे बाथ्रायावनो आं फंसे खोथाखौ दाजाबनो सानदों बे गुबै बाथ्रायानो जाहैबाय बेफोर गासैबो खाबुखौ जाहोनाय आरो मोगथाङाव महर होनायनि महर होगिरियानो बिथां मानगोनां आथिखालनि बुंथिगिरि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिस्वजित दैमारियानो। खुलुमबाय। आंनि मुङा सेल्फ मेड रानि बर'। आं दा आसाम आयेन आफादनि बर' राव खथायाव सासे राव सोलायगिरि महरै खामानि मावगासिनो दङ। जोंनि बे बर' सेलनि खामानिखौ स्टार्ट खालामदोंमोन जोंनि आसामनि बर'नि फार्स्ट बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि सार बिथाङा बे बर' सेलनि खामानि मावनायखौ जागायजेनदोंमोन 2021 मायथाइनिफ्राय। जेब्लानिफ्राय बिथाङा बे सेलखौ जागायजेनदोंमोन अब्लानिफ्रायनो आं बेवहाय सासे राव सोलायगिरि महरै खामानि मावदों। बै समाव जेब्ला जों खामानि मावजेनदोंमोन जोंनि जा पस्ट बेयो रेगुलार नङामोन। थ' बिथाङा जोंनि जा बुंथिगिरि सार बिथाङा गोबां नाजानायनि गेजेरजों जोंनि बे आसाम आयेन आफाद बायदि मोनसे असमिया मेजरिटिनि जायगायावहाय बर' सेल बायदि मोनसे ब्रान्चखौ जे बेखेवनो हाबाय। बेनि उनाव गासै पस्टखौ रेगुलार खालामनो हाबाय। बेनि थाखाय दा बेवहाय आङो सासे रेगुलार महरै साख्रि मावगासिनो दङ राव सोलायगिरि महरै। बेनि थाखाय जोंनि जा आसामनि मानगोनां बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सार बिथांखौ जों बयबो साबायखर होनांगोन। मानो होनोब्ला आसाम बायदि मोनसे स्टेटनि बे जेरावनोखि असमिया मेजरिटि एरिया बेवहाय बर' सेल बायदि मोनसे ब्रान्चखौहाय खुलिनानै जोंनि बर'नि गासै खामानिखौ बेवहाय मावनो हानाया बा सारा जा मावनो थाखाय बिखाफोर दाननानै थांखि लादों बेखौ जोङो बयबो माने हाया बे खामानिखौ मावनो। बेनि थाखायनो आं बिथांखौ मान होयो अराय। बिथांनि मावनो लानाय जा मावनाय बेखौ आं बाख्नायो। थ' लोगोसेनो बेजों लोगोसेनो आंजों लोगोसे आरो गोबां दङ बर' राव सोलायगिरि महरै बा राव बुंस्लायगिरि महरै। थ' बिथांमोनाबो बेवहाय खामानि मावगासिनो दङ। दा जोंनि खामानिया बेनोखि जेब्ला जोंना सेसन जायो बाजेट सेसन बा विन्टार सेसन बा सामार सेसन बिदि जायो अब्ला जोंनि जा बर'नि एमएलएफोर बर'नि अनगायैबो असमिया बेंगलि एमएलएफोर दङ बिथांमोना असमियानि कुइसनफोर जेब्ला होयो अब्ला बेफोरखौ जोङो बर'आव राव सोलायो। बेनिफ्राय जोंनि माखासे बर'नि एमएलएफोरबो दङ बिथांमोननि थाखाय जोबोद मोजां राहा खालामनानै होबाय जोंनि बिस्वजित दैमारि सार बिथाङा जे बर'आवनो बिथांमोना बाथ्रा सोंनो हायो बा फिननायफोरखौबो बिथांमोना बर'आवनो जुदि गोसोब्ला मिथिनो हागोन। मानो होनोब्ला जोंना बर'नि मिनिस्टार्सफोरबो दङ। बेखिनि खाबुखौ जोंनि बिस्वजित दैमारि सार बिथाङा बे बर' सेल बा जोंनि बर' ब्रान्चनि गेजेरजोंनो खालामनानै होबाय। बे बाथ्राखौ हयथ' गोबाङानो मिथिखायो। थ' बेनिखायनो दा बर' सेल बेखेवनाय लोगो लोगो जों बेवहाय साख्रि मावनायजों लोगोसे जोंनि बर' हारिनि गोबां मुलाम्फा जादों। मानो होनोब्ला नोंथांमोना जोंनि आसाम आयेन आफादनि मोनसे एपबो दङ EIN होननाय। बेवहाय थांनानै नोंथांमोना जोंनि एसेमब्लिनि जिबिलानोखि बिजनेसनि माखासे खान्थिफोर थायो बा कुइसनफोर एन्सारफोर गासिखौबो नोंथांमोना बे एपआव थांनानैनो नायनो हायो आरो बर'जोंबो मोनो। असमिया इंलिसजों लोगोसे बर'जोंबो मोनो आरो बेफोरनि खामानिखौनो जों बेवहाय मावो। थ' बेखिनियानो। माबादि मोनदों मावनानै बाहाय मावनानै? बेयाव मावनानै मोजांखौनो मोनदों। मानो होनोब्ला जोङो बर'नि खामानिखौनो मावदों जिहेतु जों गावखौनो गोग्गानाय मोनो बेवहाय खामानि मावनानै। जोङो इन्टारप्रेटार हिसाबै बे आसाम आयेन आफादाव 2022नि फेब्रुवारि दाननिफ्राय जोङो जइन जादों आरो जोङो जेब्लानिफ्राय जइन जादों बे समनिफ्रायनो जोङो इन्टारप्रेटार हिसाबै खामानि मावबोदों। जोङो बे आसाम आयेन आफादाव फैनाय लोगो लोगो जोङो बे 2024-25नि जे रां बावजा बाजेट सेसन जों बेखौ लोगो मोन्दों आरो बिनि सायाव जों खामानि मावनो मोन्दों एस ए इन्टारप्रेटार। आरो बिनि उनाव बावैसो जानानै थांनाय अक्टम सेसन बेयावबो जोङो इन्टारप्रेटार हिसाबै जोंनि मावनो गोनां खामानिखौ मावदों। बेनो जोंनि मावनो गोनां खामानिया जे जोंनि बर' एमएलएफ्रा
माब्लाबा समाव बर'नि बाथ्रा बुङोब्ला बा बर'नि सोंनाय सोङोब्ला जों बेखौ असमिया एबा इंराजियाव जों बुंनानै होनांगौ जायो आरो जोङो बेखौ सानै इन्टारप्रेटार जोंखौ एपइन्टमेन्ट होदों आरो जोङो बेखौ जों रटेसन खालामनानै सोलाय सोलाय जोङो पार आवार 1 घन्टा बा 1 घन्टा बिदि सोलाय सोलाय जों खामानिखौ मावो मानोना जोङो बेखौ जुदि थरलि जों मावनांगौब्ला जोङो माब्लाबा एसे उसुबिदा जायो बुंबाय थानायाव बेखायनो जोङो बेखौ रटेसन हिसाबै जों मावगासिनो दङ दा नोंथांमोना इन्टारप्रेटार हिसाबै खामानि मावगासिनो दं सासे इन्टारप्रेटार जानो थाखाय लोगो लोगोनो जिहेतु ट्रेन्सलेट खालामनाय जायो एसे माबायदि प्रिपारेसन जानांगौ जायो बा माबा मोनसे प्रब्लेम माबायदि फेस जायो प्रब्लेमा गैया नङा गोबां दं खारन जोङो सासे जोङो उइदाउट इनफरमेसन मालाबा सोरबा एमएलए बा सोरबा मन्थ्रिया मा बुंगोन बे आयदानि सायाव जोङो माब्लाबा हठाৎ जोङो बुंनांगौ जायो आरो बेफोरबायदि समाव जोंनि प्रेजेन्स अफ माइन्डफ्रा माब्लाबा खामानि होआ जायो मानोना जिहेतु जोङो जोंनि रावखौ जोङो बुजिनानै आरो मोननै रावखौ जों बुजिनांगौ जायो आरो मोननै रावखौ बुजिनानैसो जोङो बेनि कनसेप्टखौ जों बुंनो हायो बेखायनो माब्लाबा प्रब्लेमा जाया नङा जायो मानोना मालायनि गोसोआव मा साननाय दङ बियो बाथ्राखौ बुंदोंब्लाबो ओरैखौ बुंगोन होननानै बुंदोंब्लाबो सोदोबफ्रा मा ओंखारो माब्लाबा उन सिगां जायो बेफोराव माखासे जेंनाया फैयो गैया नङा आरो जों गोदान हिसाबै बेयाव जेंनाखौ मोनदों मानोना जोङो बेबायदि जोङो एक्सपिरियेन्सबो गैया आरो जोङो ट्रेनिंबो बिदि इसिबां मोनाखै बेखायनो जों माब्लाबा एसे जेंनाया फैयो गैया नङा मावनानै नोंथांनि एक्सपिरियेन्सआ माबायदि एक्सपिरियेन्स होननानै बुङोब्लाथ' जोबोद मोजाङानो जिहेतु बेयो इन्टारप्रेटार पस्टआ जोंनि आसामनि जोंनो गिबि हिसाबै जों मिथिनाय बायदिब्ला जेब्लानिफ्राय जों खामानि मावबोदों नंगौ जों प्रब्लेमखौ मोनदों खिन्थु प्रब्लेमखौ जों फेस खालामनानै लासै लासै एसे डेभेलप जागासिनो होननानै जों सानो मानोना जेसेबां जोंनि खामानिया फैबाय थागोन एसेबांनो जोङो गावनि गोरोन्थिखौ मिथिनानै बांसिन जों नेक्स्ट खेबसेयाव बांसिन मोजां खामानि मावनो हागोन होननानै जों सानो एक्सपिरियेन्सआ बेनो मोजाङानो जि मावगासिनो मोजांखौनो मोनदों मायाव बांसिन गोसो होनांगौ जायो बे शब्दनिबो थायो मानसिनि मा मुदाव मा बुंनांगौ बा मा समाव मा बुङो दा नोंथांमोना जिहेतु इन्टारप्रेटार जागोदान हिसाबै नोंथांमोना बांसिनै मायाव नोजोर होयो जोंनिया बांसिन जों खोनासंनाया मोजाङै खोनासंनांगौ जोबोर एटेन्टिभलि मा बुंदों बुंग्राया जों बेखौ लोगो लोगो साइमाल्टेनियासलि गाव ट्रान्सलेट खालामनानै बुंलांनांगौ जायो बेखायनो जों जि खोनायो जोंनि खोनानाया मोजां जायोब्ला जोंनि गावबा गावनिफ्राय मोजाङै ओंखारलाङो आरो जेब्लानो जों मिस खालामो अब्ला जों ट्रान्सलेट खालामनो हाया बिदि जायो मख'जाथावदि आसाम आयेन आफादनि गुबुन रावारि मावख'गिरिफोरखौबो बर' फोरोंनायनि राहा खालामनानै होदोंमोन मानगोनां बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा তিনিমহীয়া বড়ো ভাষা শিকোৱাৰ ব্যৱস্থা কৰিছিলে ইয়াত বড়ো ভাষা শিকি কেনেকুৱা পালে কেনেকুৱা শিকি কিমানখিনি আপোনালোকে শিকিব পাৰিলে ইয়াৰ বিষয়ে অলপ আমাৰ মাননীয় অধ্যক্ষ মহোদয়ৰ মানে পৃষ্ঠপোষকতাত আমাৰ এছেম্বলিত বড়ো ভাষাৰ 3 মহীয়া কোৰ্চ এটা আনিছিলে তো সেই কোৰ্চটো কৰি পেলাই আমাৰ বহুত ভাল লাগিল এটা নতুন বস্তু আমি জানিবলৈ পালোঁ তাৰ শিকি ভাল লাগিলে বড়ো ভাষা অলপ অলপ আমি হেৰি কৰিব পৰা হৈছোঁ বাৰ্তালাপ কৰিব পৰা হৈছোঁ এটা আপুনি मा खबर मोजां ओंखाम जाबाय ना जाबाय দুই এটা সৰু সৰু চেষ্টা কৰিছোঁ শিকিবৰ কাৰণে